बिथांखौ दिनै आंनिथिंनिफ्राय आं मान होनानै मान होगोन। बिथाङा आंखौ गाहायनिफ्राय बहुत गोजौसिम दैखांदों। मानो होनोब्ला दा बिथांनि बुंनायावहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। जियानो दाजाथों दिनै जोंनि सिलिखाबारि बड' हायर सेकेन्डारि फरायसालिनि बे जायगा दरखं बेखेवनाय हाबाफारियावहाय जिरायफैनो हानाय जौस्राङाव जिरायनाय गासै आंनि मानगोनां सारमोन, बिदा फंबाय नोंथांमोन, लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनो हानाय सार आब' नोंथांमोन आरो आंनि गोरबोनि अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलि नोंथांमोन। दा आंखौ दोंसे मेथाइ खननो होबाय, आं खननोसै। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा हो। गोदान मेथाइ खनगोन ना खुगा मेथाइ सार? गोदानसो। दा आं सानदोंमोन मा गोदोआव जेरैबायदि दङमोन दा खिन्थु बेफोरो गैलिया। आं बेबायदिसो साननानै मेथाइखौ खननो सानदोंमोन। दा गोदानखौ बुंबायबा गोदानखौनो खननोसै। अनजालि दङ दिनै लांगोना मोखाङाव गसंनानै नोंखौ नेनानै आं नोंखौ नेनानै आं दङ दिनै लांगोना मोखाङाव गसंनानै आंनि अनजालि बहा दङ बहा दङ फैगोन साननानै आं नोंखौ फैगोन साननानै आं नोंखौ दङ दिनैबो नेना दङ दिनैबो नेना फैगोन साननानै आं नोंखौ फैगोन साननानै आं नोंखौ दङ दिनैबो नेना दङ दिनैबो नेना आंनि अनजालि बहा दङ बहा दङ